दैज्लां बोथोरा फैबाय। बोथोरा फैयो आरो बिदिनो थाङो खोन्दो खोन्दो। सम लायै सम बोथोरजों गोरोबनानै अराय थांनानै थानो जुजिनो हायै जाय बिसोरनो जिउनि गोदै ओंथिजों जाफुंसार जिउ खुंनो हायो। नाङा बैसोर बादिनो गोदानै दाफबना लानाय मिथिंगायारि हारिमु गैयै जिउ। नाथाय दासिमबो जाय मिथिंगायारि हारिमुआरि जिउ खुंनो हादों बिसोरनो गोगो गोथार गोजोन जिउखौबो मोननो हादों सोमखोर गामियारि जिउ खुं राहानि गेजेरजोंसो। बेसे गोजोन गोगो गोथार बायदिसिना गोथां मुवा मोननो आरो मोनजानो हायो दाबो बर' गामियाव गावनि न' सेरावनो थागौ सानहरो जानो हागौ बे समाव कर'ना भाइरास कभिड-19 बन्दनि समाव गामियावनो बै आगै लाइसारि दैसारि मोननि नासयलायनाय गैयै उदां बिखानि दुब्लि गेजेराव बिसोरजोंनो आबुं गोजोन लानानै दाबो बैसोर नाहरलाय हनै बिसोरनो ना गुरदों जुगुरुब जुगुरुब मा एसे मोजां होनबा दाबोनो बिदिनो मार होनबा आयौ नंमारगौ। गामियारि हाजोआरि हानि फिसाफ्रासो मिथिंगायारि रैखाथिनि मुलुगमायारि जिउ सोरखि खान्थिखौ गोथां खालामना लाखिमारदों बिदिनो बिसोरसो
Thank you.